आरोबा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय। बेनि सिगां मोनसे बिउटिफुल पिकनिक स्पट देखायग्रोनि लोगोफोर, बेनिफ्राय जोबथारनायाव नायलांबाय थादो बिथां मानगोनां बिथाङा मा फोरमायखो। वेलकाम टु आइपवालि पिकनिक स्पट। कार पार्किंनि थाखाय 200 थाखा होखांबाय, फन पे जायो मोजांथार। टु हुइलार्सनि थाखाय 50 रुपिस। दा एक्सप' नायहैनोसै, एक्सप' देखायनोसै मा दं, नायलांबाय थादोल' लोगोफोर। सासेयाव बेसेबां उन्दैफोरनालाय? 50 थाखा दे। फन पे जायो ना? फन पे। मेन स्पटआव सफैबाय जोङो नै, आइपवालि पिकनिक स्पट। एक्सप' सिङाव हाबनायनि। ओंखारबोगोन दा एरि फैगासिनो दं। Fixed price. Fixed price. Oh. Wow. Apa ayo indah. $250, 100, 100, 250. $100 लाजायो। हाबफैबाय जोङो दा एक्सप' सिङाव। बारा गिदिरद्राय नङा, मिडियाम साइज नांगौ जाहैबाय। दस्रा साइजजों थांसै। फैजायो, गोबांथार फ्रि स्पेस दं पिकनिकनि थाखाय। सोलिबाय थागोन जाहैबाय। गराय गाखोनाय दं, 50 रुपिस पार हेड। अपेन स्पेसा मेरला दं पिकनिकनि थाखाय, बिराद मोजां। मानोना दैयाबो खाथि जाहैबाय आरो इसिबां हाद्रि गैया, बिफां लास एरैबो साफा जोब, इसिबां लेथ्रा नङा जाहैबाय। दालांखौ नायनानै देखायनोसै एसे, दालाङाव माबायदि दं।
Aiepowali picnic spot. bilang gila nama teh. बेराय जायो बहुत बरियानो जायगा बहुत एक्साइटेड है बिउटिफुल फैनो हागोन लोगोफोर आइएपवालि पिकनिक स्पट Masuk ini Umi ya? Yuk. काजल जो नहीं बहुत बड़ा माला एग्जैक्टली आसामाव थानाय 6 जोननि बायजोआव बड'लेण्डनि बायजोआव कार्बि आंलं दिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय हिसाबै होनानै गालांबाय दे आं थैनायाव आंहा एसे नाथाय आंनि सानदौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव गोथौ दुखु मोननाय थागोन आरो बे आदर्शखौ लानानै माहारिबादनि जि मोनसे जोंनि गोथौ जि सान्थौ सिन्ता दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा जिल्ला आफादा मिरु आफादा साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा थैथाङै हारिनि थाखाय माहारि दानायनि थाखाय निर्माणनि थाखाय बावसोमबोदों आरो दिनै बेयाव रोजा रोजा बर' आइ आफा जोंनि गार्जेन जोंनि बिमा बैसो बाजै आबौ बैसोनि बेयाव बाहागो लाफैनायानो बिनि मोनसे गेदेर नेरसोन आरो गावनि आंगो गावनि हारिनि आफाद होननानै सिनस्रि आफाद होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों बियो हारिनि इयुन जोंनि जिखिनि थामोनथानि खोथा जोंनि रक्षनाबेक्षननि खोथा बेखौ मोनफुंनांगौनि बिथिङाव जोङो आरोबाव रासिनै गोहो बोलो मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दङ धेमाजि जिल्लायाव फैनानै बे खोथाखौ आं स्पष्टयै बुंनांगोन जे बर' कसारि वाइल्ड अट'नमास काउन्सिल जि मोनसे जोंनि बड'लेण्ड दाबिनि गेजेरजों मोनथाम जि जोंहा पलिटिकेल डिमान्ड दङमोन बड'लेण्ड आलादा रायजो नीलाचल आरो लोगोसेनो एसटि हिल कार्बि आंलंनि जि मेटार
दा जिहेतु बिटिआर बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय आरो आसामाव थानाय 6 सिडुलनि बायजोआव बड'लेण्डनि बायजोआव कार्बि आंलं डिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय गासै बर' डमिनेटेड आरो बर' कनसेन्ट्रेटेड एरिया भिलेज आरो पपुलेसनखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु दाफुंबाय बे दाफुंनायनि आरो बे सुक्तिनि प्राय 5 बोसोर बे समसिमाव जोंहा जि मोनसे मेजर एजेन्डा दङमोन बे एजेन्डाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा होनांगौ फुल फेजेड स्टेटास होनांगौ आरो स्टेटास होनांगौबा बिनि जिखिनि गामि 1500 1600 जिखिनि गामि दङ बेखौ इमिडिएटलि नटिफाइ खालामनांगौ नटिफिकेशननि उनाव बे ओनसोलाव बिसायख'थि खुंनांगौ आरो मोनसे इलेक्टेड बडिया जिखिनि राज्यो सरकारनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्डिं मोननांगौ बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि रायजो राजानि जौगानाय जोंनि स्कुल कलेज नि मेटारानो जा जोंनि ओनसोलनि जोंनि युथफोरनि बा जोंनि भबिष्यत एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ लानानै बे बिथिङाव मावनो गोनां जोंहा जथेस्थ' दङ नाथाय सरकारा बेखौ खोब डिले खालामदों लेहेम खालामदों आरो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आङो स्पष्ट भाबै असमिया रावजोंनो आसामनि गिबि मन्त्रि आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बा ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि रनज पेगु बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों जे गोख्रैनो फेब्रुवारि दानाव बाजेट सेसन फैगोन बिनि सिगां सिगां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि पूर्णांग मर्यादा गासै बेबस्थाखौ रोखायै खालामनांगौ आरो फान्डिं जि ग्रान्ट इन एइड बाजेट प्रभिजन जि दङ बेखौ थोजासे हरनांगौ जाहाथे बे काउन्सिला माने खुनु आखाइ आथिं माने बेबायदि जिरायनानै थानाङालासिनो मजबुतै राफोदै गोख्रोङै खामानि मावनो हानाय पर्यायनि मोनसे क्षमताखौ मोनो आरो बेजों 10-12 लाख बर' हारिनि बर' सुबुंनि बर' न'खरनि बर' गामिनि भबिष्यत हारि दानायनि माने जि बिथिं